हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनेलाव फिन खनसेबाव दा गोदान साख्रि फैदों बेंकआव जायनो गोसो दङ नोंथांमोना क्लार्कआव एप्लाइ खालामनांगोन अनलाइना सोलिगासिनो दङ बेनिफ्राय लकेल लेंगुवेजखौ नायगोन बर' आरो एसएमएसखौ नोंथांमोनखौ टेस्ट खालामबावगोन लास्ट प्रसेसआव बेनिफ्राय नोंथांमोना साख्रि होनाय जागोन आरो दा बे साख्रियाव माबादि क्राइटेरिया लाखिदों जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा बेनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे लेटेस्ट गभर्नमेन्ट जबनि सायाव नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव थाङोबा नोंथांमोना माखासे सिस्टेम थांनांगोन दा बेनिनो अनलाइन जागायबाय दिनैनिफ्राय आरो बिनि लास्ट डेटआ 26 आगस्टसिम दङ मोनसे बाथ्रा जोंनि एसटिफ्रा पेमेन्ट कपियाव दाननाङा अके स' दायो जों एसटि पेमेन्टखौ दाननाङा जोबोर मोजां बाथ्रा दा फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन आरो आइडि मोननाय लोगो लोगो लगइन खालामनानै अनलाइन खालामनांगोन दानिया बे अनलाइन खालामबा जोङो माबादि फरायनाय माबादि क्राइटेरिया लाखिदों जों गासैबो डिटेल्सखौ दायो जोङो अफिसियेल नटिसखौ नायनोसै दा बेनो जाबाय गोदान अफिसियेल नटिसआ नोंथांमोना डिटेल्सखौ बेयावनो मोनजोबगोन दा बिनि अनलाइना जागायबाय आरो बिनि लास्ट डेटआ 26 आगस्टसिम दङ दा मोनसे बाथ्रा स्टेट वाइसआवसो रानदों पस्टआ स्टेट वाइस होनाय दङ बेखायनो एसटि खथा दंखायो दानि जों नायनोबा जों आसामनिखौ नायोबा जों गुवाहाटियाव नायनांगोन बेनो जाबाय नै दा जोंनिया बेनो जे एसामिस नोंथांमोना रोंनांगोन बा बेंगलि बा बर' नोंथांमोना रोंनांगोन एनिवान जोंनि एसटि खथाया जाबाय 17 दङ बेनिफ्राय एससिआ 10 दङ 10 बेनिफ्राय हमना ला जेनेरेलाव नैबे जाबाय 65 पस्टआ दङ दा 145 जोंनि आसाम स्टेटआव दङ आरो बर्तमान नोंथांमोना बेंकआव मावनो गोसो दङबा एप्लाइ खालामनो हागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेस दा बिनि सिलेक्सन प्रसेसआ बैसोआ जाबाय मिनिमाम 20 इयार्स लादों एप्रिलखौ लानानै देन बेनिफ्राय मेक्सिमाम 33 इयार्ससिम जोंनि एसटि केन्डिडेट एप्लाइ खालामनो हायो दानिया बिनि स्टेज 1 एग्जाम जाग्रोयो फार्स्टआव स्टेज 1 आरो स्टेज 2 दङ दा स्टेज 1 एग्जामा नै नोंथांमोननिया 100 मार्क्सनि जागोन बाव नोंथांमोना मोनदों गासै मोनथाम साबजेक्ट मोनदों आरो एक्चुअलि बेंकना मा जायो अनलाइन एग्जाम नालाय टाइमिं जायो अके टाइमिं वाइसआवै जायो बेखौ नायोबा 1 घन्टा टाइम मोनदों मेक्सिमाम 100 मार्क्स बेनिफ्राय नोंथांमोना 100 कुइसन माने मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो नेगेटिभ मार्किं 1/4 नोंथांमोना मोनदों अके दानिया बेयाव पास जाबाथाय आरोबाव स्टेज 2 एग्जाम दङ नै स्टेज 2आ बेखिनि नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला 190 कुइसन बेनिफ्राय 200 मार्क्स दङ बेनिफ्राय 2 घन्टा 40 मिनिट टाइम मोनदों एन्ड एग्जामनि माने लेंगुवेजआ बेयाव नायोबा आसामनिखौ नायोबा इंलिश हिन्दी एसामिस बेंगलि बेखिनि मोनदों जोंनि बर'आ दासिमबो हाबाखै दुखुनि बाथ्रा स्टेट लेभेलाव बा सेन्ट्रेल लेभेलाव दासिमबो खायसे अनलाइन एग्जामाव हाबाखै दा बेखौ हाबोबा नेक्स्टआव मोजां जागोन आरो बिनिफ्राय लकेल लेंगुवेज लास्टआव टेस्ट खालामनानैसो नोंखौ फाइनाल सिलेक्सन खालामगोन थ' बेखायनो नोंथांमोना टेनसन गैया लकेल लेंगुवेजखौ रोंखायो जेबो नङा जास्ट नोंथांमोना बर' रोंबानो जागोन एसामिस नांलाया जास्ट बर' रोंबानो नोंथांमोना जागोन आरो अके दानिया सेलारिया बेसेबां मोनगोन दा सेलारिया नै नोंथांमोना इनिशियेलि बेबादि स्केल फिखौ मोनदों हमना ला 24,000निफ्राय जागायनानै बे टाइपनि आरो दा बेखिनिखौ नोंथांमोना उनावहाय मोनलांबाय थागोन दा नोंथांमोना स्टार्टिं बेसिक नायोबा 26,730 पार मान्थ मोनगोन थ' बेनिफ्राय बेखिनिखौ नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय बायदिसिना एलाउन्सेस जाबाय थायो थ' इनक्रिमेन्ट जाबाय थायो बेखिनिखौथ' नोंथांमोना मिन्थिखागौ दानिया नोंथांमोननि फरायनाया एनि डिग्री पासआनो बे पस्टआव खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हायो दाख्लैसो रिसेन्टलि डिग्री पास जानायफोराबो बे पस्टआव इलिजिबोल जायो दा बेखिनि मिन्थिबाय नोंथांमोना एग्जाम सेन्टारा तेजपुर दङ गुवाहाटि दङ जरहाट दङ सिलचर दङ बेखिनियाव नोंथांमोना अनलाइन एग्जामबो हैनांगोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट